खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव। बे रादाबफोरानो जाबाय सेथि खौरां दं उदालगुरि जिल्लानि टंला फरायसालिनि नब्लाङाव फरायसा आफादनि दैदेननायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव गोग्लैनाय BA थार्ड सेमिस्टारनि आनजादनि फिथाइखौ गोजोननाय मोनैनि फरायसाफोरा उथ्रिसारनाय दिन्थिदों। गासै सा 997 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो सा 258 फरायसाफोरा उथ्रिनो हादों, नाथाय सा 739 फरायसाफोरा उथ्रिनो हायाखैमोन। बेनिनो फिथाइखौ गोजोननाय मोनै टंला फरायसालिनि फरायसाफोरा उथ्रिसारनाय दिन्थिदों। नैथि खौरां दं चिरां जिल्ला बेंटल बाजाराव हरखाबै सिखाव खावनाय जाथाय। मालिका बसुमतारिनि दख'ना गलायाव सिखाव हाबनानै नोगोद 1,30,000 रांनि सि जोम लानानै थांदों। दा बे सिखावखौ हमनो थाखाय मालिका बसुमतारिया पुलिस बिफानखौ गोख्रोङै खावलायदों। थामथि खौरां दं आसाम पुलिस बिफाना मोनसे गोख्रों थांखि लादों दि सोरबाफोर जुदि जौ फेनानै डिउटि खालामदोंब्ला पुलिस बिफाननि सुबुङा बे पुलिस बिबानगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै फोसावदों। आसाम पुलिस बिफाननि DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा